गिबि थाराव सारखौ जोंनि Btrinfostudio YouTube चेनेलाव बरायना लाग्रोदो सार खुलुमबाय सार गोजोननाय थाबाय गिबियावनो खुलुमग्रोबाय स' दिनै नोंथांमोननि खोथाखौ जों लाखिनो थाखाय नोंथांमोना दि बुंबाय थादों गासैबो सिनियर आर्टिस्टफोरखौ लानानै फै आदा होननानै बुंबाय थानायखाय जों बे खामानियाव दिनैसिम मावगासिनो दङ जों सानफ्रामबो जों जिरायाखै जों मावगासिनो दङ स' मिजिंथिदों नोंथांमोना बेबायदिनो मदद होलांबाय थागोन दा नोंथांमोननि खावलायनाय बायदि जों दिनै दंफैयो जोङो जे सासे बर'नि केमेरामेन लोगोसे स्ट'रि एन्ड स्क्रिप्ट लिरगिरि आरो लोगोसे डाइरेक्टर बे सारनिनाव जों दा दंफैयो आरो बे सारा सोर दिनै नोंथांमोनहा नुनो मोनसिगोन ओमफ्राय बे सारा जाहैबाय मा क'क्राझाराव दा गोजोर न' लुनानै थाबाय दा बे समाव आङो गिबि साराव जोङो सारनि जों मोजां नामखौ मिथिना लाग्रोनि जोनोम जायगाखौ जों मिथिगोन बेनि उनाव जों फारि गासैबो जोङो डिटेल भाबै जों मिथिना लानि दा सार नैबे समाव आङो सारखौ जोंनि बे चेनेलाव बरायनायजों लोगोसे सारनि मोजां मुंखौ आं मिथिनो लुगैबाय सार बे समाव खुलुमबाय गिबियावनो आङो BTR Info स्टुडिअ'नि नोंथांमोनखौ सिगाङावनो आङो साबायखर होग्रोबाय आरो बेजों लोगोसे BTR Info इउटुब चेनेलखौ नायग्रा रायजो राजा जोंनि आर्टिस्ट लोगोमोन नायगिरि बिथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ आं जासिहरो दा बे समाव आङो सारनि मोजां नाम ओमफ्राय जोनोम गामि बेखौ आंनि मुङा मुस्रि चिराज बागलारि आंनि जोनोम जायगाया गामिया उगुरि पस्ट अफिस कदमगुरि जिल्ला धेमाजिनिसो आं धेमाजि सार धेमाजि दा मा सारा बाहा गोजोर थायो दा ओरैनो आङो थानाया क'क्राझाराव माबायानो जाहैबाय दा 23 इयार्स रानिं जागासिनो दं आरो दा क'क्राझाराव दा नैबे समाव सारा मा मोगथां जिउआव सरकारि साख्रिफोर मावो नामा ओरैनोथ' आङो बे क'क्राझाराव फैनायनि थांखियानो आङो बे क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजआ बेवहाय एप्लाइड आर्ट डिपार्टमेन्टआव इन्सट्राक्टर महरै आं बेयाव माने खामानि मावनानै दंमोन आरो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों कलेजखौ जेने थेने बिदिनो नै दिनैसिम बे अबस्थायाव सिम माने लाखिनानै दोनबोबाय माने नै थांनाय बोसोरावसो माने गभर्नमेन्ट माने जानाय जाहैबाय आरो ओमफ्राय सारा फेमिलिनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन नामा फेमिलियाव साबेसे दं दा फेमिलिया जोङो दा जों बोराय बुरि जाहैबाय सानै जेनेबा आंनि आं ओमफ्राय फिसाला गोजा फिसाजो गैया फिसाला साब्रै जोबोद मोजां गासैबो फरायगासिनो दंजोबखायो दा फरायगासिनो दं ओरैनो साथामा ग्रेजुवेट ओरैनो जोबथ'नानै दं गासैबो फरायगासिनो दं जोङो गिबि साराव जोङो सारनि मोजां नाम मोनथिनायजों लोगोसे सारनि जोनोम जायगाखौ जों मिथिबाय मानोना सारा धेमाजिनिसो दा सारा बे क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स बे कलेजावहाय साख्रि मावनायनि खाथिरावहाय बेयो दा क'क्राझाराव थानो गोनां जाबाय दा क'क्राझाराव गोजोर न' लुनानै थाबाय लोगोसे बेजों लोगोसेनो जों सारनि फेमिलिनि सोमोन्दै जों डिटेलै जों मिथिनो मोनबाय दा जोङो अब्ला मिथिनोसै जे सारनि बै समनि जेनाखि बर' हारियावहाय कन्ट्रिबिउसन होनाय जे बर' हारिनि थाखाय माखासे सेक्रिफाइस खालामबोनाय बिनि सोमोन्दै जों मिथिनि अब्ला सार आं बे समाव मिथिनो लुगैदों गिबिथारावनो सारा जों एसे बिराद मिथिबाय थायो बै समाव जेब्लानाखि सिनेमायाव ओंखारो होमबा माने लिरनानै होयो आरो ना केमेरामेन उमुक होननानै सारनि नामा फैबाय थायो आरो दा बेखौ आं मिथिनो लुबैदों सारा माब्रै सारा केमेरा खेबनाय बे बर' सावथुनाव केमेरा खेबनायाव फैनो हाखो सारा बेवहाय सोरनिबा माबा मोनसे थुलुंगाफोर दंबाय बायदों नामा एक्सुवेलि आंनिया बे आं BFA माने बेचेलर अफ फाइन आर्ट्सआवसो फरायखादोंमोन नालाय बे गुवाहाटि आर्ट कलेजाव बेयाव माने मोनब्रै डिपार्टमेन्ट जोंहा माबा थायो बे आर्टआव बेयाव आङो एप्लाइड डिपार्टमेन्ट लाखादोंमोन आरो ओमफ्राय एप्लाइड डिपार्टमेन्टआ केमेराजोंनो रिलेटेडखा आरो आं माने केमेरानि दस्रा कर्स लायाखैबाबो एप्लाइड डिपार्टमेन्टआ केमेरानिसो खामानिखा बांसिन नों एसे सिंनि माबाफोरखौ बेसिकखिनिखौ मिन्थिजोबगौ आरो आं बेखायनो बेजोंनो दानिया क'क्राझाराव फैनानै ओमफ्राय ओरैनो दस्रा कमार्सियेल गुवाहाटियाव थानाय समाव खालामदों खिन्थु बिदि सिनेमा लाइननि मोनसेबो जेबो माबा खालामाखै आरो मडेलिं लादों दस्रा बे एसामिस ओमफ्राय माबानि ओमफ्राय क'क्राझाराव फैबाय
फैनानै फार्स्टआवनो आङो बे केमेरा मोनसे सिलिगुरिनिफ्राय बायनानै लायनो होनायावसो माने बबाव बाहायनो जाबाय बेयाव ओमफ्राय रावखौबो सिनायाबो नालाय बावखुंग्रि फिल्म प्रडाक्सन मोनसे जे दङ बे क'क्राझाराव औ बे आदा मन्जिल बसुमतारीनि बे बावखुंग्रि फिल्म प्रडाक्सना माने जेला आं केमेरा गोदान लायो होमबा मोगथांखोर हाजोनि खोनायै सल' बे सिनेमाया माने शुटिं जाबाय थादोंमोन आरो बे समावनो बेयाव आं एसे मोनसे मेथाइआव ससे साइडनिफ्राय खेबनायनि उनावनो बेनो स्टार्ट आरो आंना बे मा 1999 आवहाय जोनोम मोननाय मोगथांखोर हाजोनि खोनामोनै सल' बेवहाय बिनिफ्राय सारनि केमेरा खेबनाया स्टार्ट जाबाय स्टार्ट औ दा आङो मथा मथि सावथुन जेनाखि बर' आबुं सावथुनावहाय सारनि खेबनायखौ आं मोननाय बायदिबा 9 आरो 10 सो जाबाय आरोखि जेरै मोगथांखोर हाजोनि खोनामोनै सल'निफ्राय स्टार्ट खालामनानै जों बाहाय मोननो हादों बिखुनजो नाम्बार 1 आवबोथ' खेबदों साराना आं खेबाखै बेयाव टेकनिशियान हिसाबै थादों गेजेर गेजेर ओरैनो खेबदों एसे बे गुवार आदाजों केमेरामेना गुवार आदामोन नालाय ओमफ्राय साजा बे साजायाव मा खालामा सारा साजायावबो बे आदा मन्जिलनिबो बावखुंग्रि फिल्म प्रडाक्सननि थाखायबो बेवहाय केमेरा बेयावबो माने फुल नङा बे मोनसेयावबो फुल नङा जेला नांगौ होमबासो बिदि ओमफ्राय मालाबा समाव बे आदा मन्जिला गावनो बांसिन केमेराजों खेबखायोमोन नालाय बुहुत अपारेसन गोरबो नोजोर नों आंनि निजिरा बेयावबो एसे माबाजोबनो मोनदों ओमफ्राय दंबावो मेसेंनि रुवाथि मोसाखावरि फिल्म प्रडाक्सननि आरो बे आदा देगारसिं मोननि सपन सारमोन ना बिसिनि फाथैलाय बिसिनायाबोखा बिसिनि फाथैलाय बिसिनाय ओमफ्राय माबा समायना बिबारनि गेसाव देन्थायाबोथ' बिसिनि जानांगौ खोमा समायना बिबारनि गेसाव देन्था गलाबनि मोदै मेसेंनि रुवाथि ओमफ्राय फाथैलाय बिसिनाय बिसिनि गोजा बियो बे सर्ट बांसायावबो खेबदों नामा सारा औ सर्ट बांसायावबो आंनो केमेराखौ आंनो खेबदों ओमफ्राय बैकट औ बैकटआबो आं खेबनायमोन बैकटआबो ना गोजोन संसार नागिरनानै बाव दंबावो ओमफ्राय बनजार ओमफ्राय आंगो जोहोलाव ओमफ्राय मेगन गोसा अरुणाचलाव दान्दिसे ओमफ्राय साखन्द्रा दायनि साजा माने बेयाव केमेरा आं बै दायनि साजायावसो कमप्लिट खालामनो मोनाखै आरो ओरैनो मेन ड्रामाया आदा खनिन बड'सा दिनै आङो बुंनांगोन आरो नैबे दा नोंथांनि नैबे चेनेलनि गेजेरजोंबाबो आङो जोंनि बर' रायजो राजानि बे फिल्मखौ मोजां मोना फिल्मखौ नायग्रा बिथांमोनखौ आं बुंगोन आङो जाखिनि एसे माखासे फिल्मनि माखासे टेकनिक माखासे काटिं माखासे माने आङो एडिटिंआव थाफिननो मोनाखैमोन नालाय बे आदा खनिन बड'सानिफ्राय आं अनेक माने माखासे टेकनिकेलि माबादों आरो आं ओमफ्राय गावनि बे दायनि साजा समावनो बिथाङा माने थैनाय जाहैदों नालाय बै समसिमनिफ्राय माबानिफ्राय आं लोगो मोनदों फार्स्ट लोगो मोनजेननाया बे आदा खनिनखौ माबायाव लोगो मोनदों रामफल बिलनि मोनसे सिनेमा दंमोनलै गोरबो नोजोर नामा गोरबो नोजोराव बिनिफ्रायनो बे गोरबो नोजोरनि उनावनो बे टेक्सि ड्राइभार समाव डिरेक्सन गाव माबा थांदों नैबे सार खान्दारामोननि बिसिनि बे माबायाव आरो बिनि उनाव गावनि बे लास्टसिमाव बे गेजेराव दस्रा मोनसेबो बानायनो मोनाखिसै बे आंजों जाखिनि समाव आं जि समनिफ्राय बेजों जइन जाबाय आंबो दस्राजों थाङाखिसै बेबो दस्राजों थाङासै बे आदा खनिननि गेजेर समनि याव जों सानैजोंनो माने आं केमेरामेन बे आरो डाइरेक्सन बिदि माबा बायदि ज' मावलायनाय जादों एलबामबोथ' खेबदों साराना एलबाम मोननै मोनथामसो दंदां बाव मोनदों आङो मा होनदों बाहाय दाउ मैना रायज्लाव जंखाय दाउ नों आंनि निजिरा आंनि गोसोनि लांदां एलबाम ओमफ्राय मा बियो गाबा सोलायो बे एलबाम माबानिमोन बे स्ट'रि एक्सुवेलि आं एलबामखौ बै माबाखौ मोनाखिसै आङो गेजेर समावथ' एलबाम होननानै बुङोबा जोंसो ओरैनो बर'फ्रा
मेथाइ गोजाल' हगारनायखौनो एलबाम होनानै लाबाय थादों खिन्थु एक्सुवेलि एलबाम होनोबा स्ट'रि एलबाम बिदिसो थायोमोन नालाय जों खालि मेथाइनिल' खालामदों बिदिखौ आं बै स्ट'रि एलबामखौ नैबे चित्तरन्जन मुसाहारि सारनिमोन बियो बे आदानिमोन आरो गाबा सोलायो ओमफ्राय सार माबाबो मोनदों आङो उर्बुसि ओमफ्राय रावखौबो दा गोसो थोखासै औ बेयावबो होमबा जोङो सारनिफ्राय मिथिनो मोनदों जे मानोना सारा बै समावनो एसे माने कर्स लानाय बायदि जादों नङा होमबा सार केमेरानि बे फरायनाय समाव फरायनायाव आंनिया एप्लाइडआव माने दंफायो आरो दंफाखायो दा जोङो सारनि बायदिबा गासै सिनेमा खेबनाया गासै 10थासो जाबाय सिनेमायावहाय बेयो केमेरा खेबनाया लोगोसेनो एलबाम बड' एलबामाव बे सारा खेबदों दा जोङो दाना गुबै जों बाथ्रा मिथिबावनो लुगैदों सारा जाहैबाय मा स्ट'रिबो लिरदों एन्ड स्क्रिप्टबो लिरदों दा मा स्ट'रि लिरा आरो मा स्क्रिप्टखौ सारा लिरा जों बिनि सोमोन्दैबो जों सारनिफ्राय मिथिना लानोसै आं गिबिथारावनो मोनदों सार बाहाय दङ बबि आरो दावहा बेफोरो मा सार आंनि गिबिसिन आं स्ट'रि लिरनायानो बे माबायानोमोन आरो बबियानो औ बे बावखुंग्रि फिल्म प्रडाक्सनाव जेला थायो होमबा बे समावनो बिसोरजों खामानि मावबाय थानानै दा आंबो मोनसे सिनेमा बानायनोसैलै होननानै बिदि सानबाय थादोंमोन आरो बेयावनो माबानाय जाहैदोंमोन बेखौ खिन्थु बिनि बहुद आवगायावनो दंखायो आं जेला माबायाव बे फाइन आर्ट्सआव फरायबाय थानाय समावनो बे समावनो माने कनसेप्टखौ आं साननानै थाखानायमोन आरो आं माबानोसो हायाखैमोन बेखौ समफोर जायाखैमोन एडजास्ट जायाखैमोन दावहायाबो सारनिनो नामा होमबा दावहायाबो आंनि जोबोद मोजां ओमफ्राय बेथ' 2009आव ओंखारदों नङा होमबा सार 2009आव ओमफ्राय बिनि उनावहाय जों मोनदों बारहुंखानि थै बेयो मा सार बेबो माबायानो सिनेमायानो बेबो सारा लेखादोंखौ बेबो आंनिनोमोन बारहुंखानि थैयाबो आंनिनो उदां रोमै रोमैया उदां रोमै रोमैयाबो आंनिनो बेबो आंनि लिरनायमोन ओमफ्राय खैना सान्थियाबो सारनि होनबालाय खैना सान्थियाबो आस्सा 2012आव ओंखारनाय बेनाव दङ बारहुंखायाव सारा बारहुंखाया बेयो माबानि बे आदा अशक दैमारिनि बिनिसो बियो बारहुंखाया स्ट'रि स्क्रिप्ट बे आदानिनो गोजा आरो सारनि खामानिया बे बारहुंखायाव मामोन सार बारहुंखायाव डाइरेक्टरफोर जाहैबायदोंमोन नामा एक्सुवेलि आं फ्राय आं जेराव आङो माबादों ओरैनो बोरैबा खोनायो खोनानायाव खिन्थु आङो जा आंखौ लांदों जेनेबा सिनेमानि माबायाव आरो केमेरामेन हिसाबै लांदों डाइरेक्टरा थाङै थुङै केमेरामेनासो जानाय बायदि जाहैदों गोबाङावनो आरो आं बिदि नाम माबानानै बुंला खिन्थु डाइरेक्टरा माने केमेरामेनासो जानाय बायदि जाहैदों आरो थारमाने माखासे सिनफोरखौ केमेरा खेबैनो मिन्थिनो हायो एसे ओरै जायाखै ओरैबायदि जानांगौ बिदि हगारना होदों बिसोरो गावसोरबो नोंनो एसे नायनानै होदोलै होननानैसो माने हगारनानैसो होयो ओमफ्राय बिनि उनाव दङ थर्ड फाग्लि बेबो आंनिनो सारनि स्क्रिप्ट स्ट'रिखा बेयो बिनि उनाव दङ निखावरिया फाब नङा बेयो आं स्क्रिप्टखौल' ओरैनो खालामदों खिन्थु बियो माबानि रासियान नभेल माबानि क्राइम एन्ड पानिशमेन्टनि सो आरो बियो माबायानो मेन माबाया नामा जाथायाबो ओमफ्राय नभेलखासो बियो बै नभेलनिफ्रायनो सारा बेखौ माबा खालामनानै बे नभेल बर'आव माने गांनै ना गांथामानो दं बे ट्रेन्सलेट ओमफ्राय आं बेखौ बे डायलगखौ बे क्राइम दाय आरो साजा मोनसे लेखा गैया होमबा माबानि बङाइगावनि आं बावबायलै बे सारनि नामखौ बियो बे दाय आरो साजा बे लेखा बर'आव ट्रेन्सलेट खालामनानै बेखौनो खालामदोंमोन आरो गोजा सिन्दुनि आलियाबो मा सारनिनो लिरनाय गोजा सिन्दुनि आलिया बे आदा खरेन बसुमतारी बे दा गार्जेन रुल लाबाय थाग्राया बेनिसो ओमफ्राय बिनि उनाव लास्ट नुदों आं बाहाय फिरायनाय 2015 बे फिरायनाया सार फिरायनाय सावथुन नामा फिरायनायाबो आंनिनो माबामोन सल' बे जोंनि दा सोलिबाय थानाय ट्रेन्ड जोंनि स्क्रिप्टनिफ्राय लानानै जोंनि जिथु दं बिनिसाय आलादा रोखोमै जुदि बे बर' सिनेमा दिहुनगिरि बिथांमोनाबो एसे सल'निफ्राय लानानै स्क्रिप्टनिफ्राय लानानै गासैबो जिनिसखौ एसे
मानसिनि लाइफनि बादैबो आरोबाव दस्राजों गेलेनो हागोन नामा बिदि ओंखारबावोबा एसे मोजां जागोन खोमा बिदि सानो आरो आं दा बे समाव जों सारनिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय सारा गासैबो खोथाखौहाय दिनै थख' थख'यै जोंनि गेजेराव बुंथिनानै होबाय आरो नोंथांमोना मिथिबाय आरो जानो हागौमोन नोंथांमोनाबो दिनैसिम चिराज बाग्लारि बे नामखौल' खोनाबाय थायोमोन बाट बिनि महर मुस्रिखौ दिनैसिम नुनो मोनाखैमोन नाथाय दिनै नोंथांमोना नुनो मोनबाय इभेन आंबो नुवाखैमोन दिनै सारनि मददाव आं दिनै सारखौ लोगो मोनफैबाय नुफैबाय मिजिंथिदों बे समाव सारा न'खरनि गासैबो सोद्रोमाखौ लानानैहाय गाहाम देहा आरो गोग्गो देहायै न'खर जिउ सालायलांनो हागोन बेखौ मिजिंथिदों दा नैबे समाव सारा जोंनो बिटिएनफोस्टुडिय' इउटुब चेनेलाव सम होनानै गावनि माखासे बै समनिफ्राय जाबोनाय माखासे स्ट'रिफोरखौ शेयार खालामनायनि थाखाय आङो सारनो बिटिएनफोस्टुडिय' इउटुब चेनेलनि जानानै रोजा रोजा बे समाव साबायखर जासिबाय सार गोजोनथों